Hi guys, welcome back to my Cecilia Nursery YouTube channel. Dayo जोङो just न'नि ब्लग भिडिअ खालामनो नागिरदों आरोना बारियावहा भिन्दि मैगं जाहानि मैगंखौ जों खानो नागिरदों आरोना जि मोजां मोजां जादों भिन्दिया बेनिफ्राय आबौ आं नागिरदों आरोना नोंथांमोना नायलांदो इन्ट्रेस्ट दङबा just बारिनि मैगंफोरखौसो खिथागोन दे नायबानो जाबाय जाहानि भिन्दिया माबायदि जादों जा मोजां खाने जि गिदिर गिदिर देरखादो जाहानि भिन्दिया नैबो सासे भिन्दी खाग्रा आबौआ इथिं भिन्दी खादो जाहा दासो खाजेनदों जाहानि भिन्दिया बिराद गोथाव गोदैनो सबसे गोरलै गोरलै दंसोयो सबसे गोरलै जाहानि भिन्दिया केजि 40 थाखायाव हरो सबसे लिट्टी दवा Kasih gula pakai. Balting labuk ke balting kerah lain. जा गिदिर गिदिर खा जोंहानि भिन्दिया गोदै दाखालि बयल जादोंमोन जोंहा जा गोदैखा साननैयावनो देरो आरोहाय किल' 40 थाखायाव हरो जोंहा नैबो मैद्रु जा गोथावखा मैद्रु जानो देरहांबाय ने जासुलिखा आंथ' लिथि लिथुकुआबो देरबाय ने Nala litu ko mati ka hayang tayo.
फानलु बोरदोन जा फिथाइ होखादो फानलु बोरदोना बे फांसेयानो इमान फिथाइ दङ नै जाहा मिट्टी फोदों मिट्टी लाइबो लाफाबो दङ दासो गोरलै गोरलै जाहा लाफाया नै